बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाजों बा गोरोबथायाव फैनाय जे गिदिर मोनसे सोलोंसालि बे सोलोंसालिखौ गायसननो थाखाय दाबि खालामदों लक सभायाव बिथां एमपि दिलीप सयकिया बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथाजों फैफानाय जे इनस्टिट्यूशन जेरै बे अदालगुरियाव जानो गोनां जे एबा भैरबकुंडआव जानो गोनां रिजनल केम्पास दे इंदिरा गांधी ट्राइबल यूनिवर्सिटी बे यूनिवर्सिटीखौ गायसननो थाखाय दाबि खालामदों लक सभायाव बिथां दिलीप सयकिया बिथाङा आरो बेनि अनगायैबो एनआईटी नेशनल इंस्टीट्यूशन ऑफ टेक्नोलॉजी बेखौबो अदालगुरियाव थाबैनो गायसननो थाखाय बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा थारैनो बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाजों फैफानाय दफा आरो बे दफायाव रोखा रोखा लिरनानै दंमोन एबा दाबि खालामदोंमोन जे बे समाव जे सोलोंथाइ एबा ट्राइबेलफोरनि सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय एबा जौगाखांहोनो थाखाय मोननै गिदिर मोनसे इनस्टिट्यूशन बेखौ गायसननो थाखाय बिटिआर गोजोन गोरोबथायाव एबा रादाय बायदि लिरनानै लाबोदोंमोन आरो थिग बेबायदिनो बे रादायखौ मावफुंनो थाखाय दाबि खालामदों बिथां एमपि दिलीप सयकिया बिथाङा जे अदालगुरियाव जे गायसननो गोनां अदालगुरिनि भैरबकुंडआव जे गायसन जानो गोनां जे बे समाव रीजनल कैंपस ऑफ इंदिरा गांधी ट्राइबल यूनिवर्सिटी बेखौ गायसननो थाखाय दाबि खालामदों आरो बेनि अनगायैबो बिटिआर गोजोन गोरोबथायावनो थानाय बे समाव एनआईटी नेशनल इंस्टीट्यूशन ऑफ टेक्नोलॉजी बेखौबो गायसननो थाखाय दाबि खालामदों लोकसभायाव आरो बे समाव जे बिटिआर गोजोन गोरोबथानि जाखिनि दफाफोर बे दफाफोराव थानाय रादायफोरखौ भारत सरकारा थाबैनो गायसननानै बे ओनसोलनि ट्राइबेल सुबुंफोरखौ जे सोलोंथाइ बिथिङाव दावगाहोनो थाखाय लांनांगौ एबा हाबा मावनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा। सर थैंक यू फॉर गिविंग मी दी अपॉर्चुनिटी। सर जैसे कि हम सभी को मालूम है 2020 में हमारे बोडो जो एकॉर्ड हमने किया था भारत सरकार असम सरकार एप्सू के साथ सभी वहाँ के जो संगठन के साथ, तो उसमें दो बड़ा विषय हमने वहाँ पर डिमांड्स भी हुआ, वहाँ पर एकॉर्ड में उसका उल्लेख भी किया गया। जो बोडो एकॉर्ड 2020 में सीरियल नंबर 7 में एक बहुत बड़ा एक एजुकेशनल इंस्टीट्यूट का रीजनल कैंपस, तो उसका नाम है इंदिरा गांधी नेशनल ट्राइबल यूनिवर्सिटी। तो उसका एक रीजनल कैंपस मेरा कॉन्स्टिट्यूंसी उदालगुरी डिस्ट्रिक्ट में भैरवकुंड में खोलने का तय हुआ था, लेकिन अभी तक इसका विषय में आगे नहीं बढ़ा है। मैं आपके माध्यम से भारत सरकार के शिक्षा मंत्री को आग्रह करता हूँ तुरंत इंदिरा गांधी नेशनल ट्राइबल यूनिवर्सिटी कैंपस रीजनल कैंपस भैरवकुंड में खोलने का कृपा करें। दूसरा सीरियल नंबर 9 में एनआईटी नेशनल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी उसका भी उल्लेख किया था सीरियल नंबर 9 में, तो वो भी उदालगुरी डिस्ट्रिक्ट में खुलने का था, अभी तक नहीं हुआ। मैं भारत सरकार से शिक्षा मंत्री को विनम्रता अनुरोध करता हूँ कि वहाँ पर ये दोनों इंस्टीट्यूट खोल करके वहाँ के ट्राइबल कम्युनिटीज़ को ट्राइबल यूथ्स को मौका दे, शिक्षा में हायर एजुकेशन में उसको मौका दे। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। माननीय श्री के